बेलाइखे हामबाय ताबुक जों सिनि अम्पिनगर विधानसभा केन्द्रनि सिनि एमएलए IPFT नि बरंगनां सिनि सिन्धुचरण जमातिया बनि बिसिंति खै तिनि कक नालायनाय ब तिनि त्रिपुरा हस्तेनि एसेम्बली नि सेसन ब तिनि IPFT नि अंगै रिप्रेजेंटेटिव विधानसभा ब थांतानि ब तिनि त्रिपुराले नि कक बतिखे ब तिनि क्वेश्चन न विधानसभा नि जत एमएलए नि थानि ब तिनि क्वेश्चन खायगाबन तै जों स्रायके कक किसा नालायनाय हामबाय तिनि 27 तारिख विधानसभा आसक थाइबो जों साखा राज्य समस्त आदिवासी जनजाति अस्तित्व रक्षा खायनायनि बागै चिनि नांकुकमानि कग्न जों विधानसभा साखा एडिसि एलाकानो तैयै पृथक पूर्णांग राज्य त्रिपुरालैंड गठन खायनायनि बागै जों तिनि विधानसभा कक साखा शुद्ध सिमिया केंद्रीय सरकार हाई लेवल मॉडलिटी कमिटी गठन खायजाकमनि कग्न स्राय हाई लेवल कमिटी ने जे आउटपुट बहुजाति फाइ टंखाहैनाय जों तिनि विधानसभा कक संखा बेलाइखे हामबाय ते कैसे कक